खुलुमबाय जों गासैबो अरहरिया गामिनि रायजोफोर दा दिनै जोङो सोलायनायखौ लुबैदों जोंनो रायजोनो सोलायनाय नांगौ जोङो 17 बोसोर सासनाव थानाय बिपिएफ हानजाया राजनिति हानजाया दिनै जोंनि गामियाव जेरैबायदि मावनांगौमोन ओरैबायदि मावनायखौ नुबोआसै बेखायनो रायजोफोरा खौसे जानानै दिनै बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल हानजायाव दिनै ज' जाफैदों आरो सोलायनायखौ लुबैदों बिथां प्रमद सारनि दैदेननायाव फरायसा आफादनि आफादगिरिमोन दा बिथाङा बिनि उनाव सोलायनानै इउपिपिएल हानजानि आफादगिरि जाबाय बिथांनि मावनाय आरो साननाय आरो थांखिफोरा गोबां सोमोनांथाव आरो खोब बाख्नायथाव बेखौनो जोङो मोजां मोननानै दिनै जों अरहरिनि रायजोफोरा दिनै लाइमोनफोरा इयुननि बाथ्राखौ साननानै दिनै ज' खौसे जानानै सोलायनायखौ लुबैदों इउपिपिएल हानजाखौ बेखायनो मदद खालामनानै दे इउपिपिएल हानजानो भट होनानै गोबां भटजों देरहासार होनानै सरकार दानायाव बिथां प्रमद सारखौ जोङो सरकार दानायाव सिफ जानायखौ जों लुबैदों आरो बिथाङा जुदि सिफ जानो थारैनो हामारोब्ला दफायाव थानाय गोबां मावनो गोनां हाबाफारिखौ मावफुंनानै दिनै बर' हारिया मोनसे साननाय बायदियै बड'लेण्डखौ मोना माबाखौ मोना होननानै जायफोरा सासनाव थानाय सरकारमोन बेफोर बुंनाय बाथ्राफोरा जाफुंनाय नङा मानो होनोब्ला दिनै सिगाङो थांनाय समावबो बिटिएडि सुक्ति समावबो रायजोफोरा बेखौबो मदद होदोंमोन बा बिएसि सुक्तियावबो रायजोफोरा मदद होदोंमोन दिनैलाय मानो आरो बे सासनाव थानाय मोनसे हानजाया दिनै बिटिआरखौलाय सुक्ति थानाय मानो मदद होआ दा मदद होनो हायोब्ला निसय जाफुंगोन दा बिथांमोना राजखान्थि हानजानि मोनसे गावबा गावनि लाबालाखौ लुबैना बेबायदिखौ मावदों जानो हागौ जों बेखौ लुबैयाखै दा राजखान्थि हानजायाव जानांगौ बिथांमोननि गेजेरावबो बिपिएफ हानजायावबो गोथार गोसोनि साननाय मोजां मानसि साननाय हनायबो सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरा दिनै सानफा एफा मा जादों बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान होफैदो बा सापर्ट खालायदो बा इउपिपिएलआव हाबफैदों मानो बिथांमोना गावसोर लुबैनाय बायदि बिपिएफ हानजायाव थानानै मावनायखौ मोनफुङाखै बा मावनाय बायदि साननाय बायदि जाफुङैखायनो बेबायदि दा इउपिपिएल हानजायाव दिनै जगदान जाफैदों बेखायनो दा बिथांमोना उल्था बुंनो हायो जे दिनैबो सानफा एफा इउपिपिएलआव बिपिएफआव इउपिपिएलनिफ्राय मा होनदो जगदान जाफैदो बा रायजोफोरा बिपिएफआव जगदान फैदो होननानै बुंनो हागोन खुगाजों खिन्थु बेफोर नंखाय एखेबारे नंखाय मानो होनब्ला जायफोरा दिनै इउपिपिएलखौ हानजाखौ नागारनानै इउपिपिएलनि मावनाय बाथ्रा खोथा दा बिटिआरनि सुक्ति दफाफोराव फैनाय बाथ्राखौ मिथिनानैबो जुदि बिपिएफ हानजायाव जुदि थाङोब्ला इखौ मूर्ख होननानै बुंजायो मानो होनब्ला दानि समाव बेबायदि सोलायनो सोबनांगौ बे गोदोनि नंखाय सासनाव थानाय 17 बोसोर सासनाव थानाय गोदोनानै थानाय बे सरकारखौनो लुबैनानै थांफिनदोंब्ला बे नंखाय जागोन आरो इयुननि आरो नै मोनसे बाथ्राया खोब गोसोनांथाव बुंनो गोनां जायो जे जायफोरानो बुङा मानो सरकाराव थानाय बा गोहोआव थानाय सरकाराव थानाय हानजाया जे एबसुखौ रायनायखौ सोंखारिनायखौ इसेबां साबजानाय मोनाखै आङो रायजोफोराबो मोना मानो होनोब्ला एबसुआ सोरखौ बुंदों एबसुआ फरायसा हान्जाखौ बुंदों बर' फरायसा हान्जाखौ बुंदों दा बर' फरायसा हान्जाखौ बुंदोंब्ला बैफोर बिथांमोननि गेजेरावबोथ' फरायसा दङ अब्ला बैसोरो बिथांमोना सानाखै नामा जे एबसुखौ रायनाय लोगोसे गावनि फिसाखौ रायदों बेखौ बुजियाखै दे बिमा बिफा जानानै फिसानि जोथोनखौ लानांगौ बिमा बिफाया फरायसा हान्जाखौ रायदो माने गावनि फिसाखौ रायदो बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ सावोब्ला सावा नाङो होननाय बायदि बैफोर बिथांमोना जानाङा बेबायदि जे फरायसा हान्जाया बे मोनसे जोबनो गैया दा बिपिएफ हान्जा बा इउपिपिएल हान्जा नंगौ बोसोरबानि उनाव सरकारखौ जेनेबा संबिधाननि नेम हिसाबै सोलाय सोल' जाबाय थायो थिग बेबायदिनो नाथाय बर' फरायसा आफाद बा फरायसा आफादा मोनसे राजखान्थि हान्जा नङा बियो सोलाय सोल' जाया नाथाय आफादा सोलायगोन नाथाय जोबनो गैया अरायबो थाबायनो थागोन बर' हारिनि जानानै सुबुंनि जानानै रायजोनि जानानै हाबा मावलांगोन बेबायदि हाबा मावलांगा मोनसे गोख्रों आफादखौ जुदि लाजिथाव बा दुखुनांथाव जुदि बाथ्रा बुङोब्ला जोंनि गोसोआबो एसेबो गनायनो हाया बेखायनो दिनै जायफोरा बिपिएफखौनो जौगागोन बा थांथारगोन बा बिपिएफआनो दिनै देरहागोन बिपिएफआनो रायजोनि हाबा मावग्रा होननानै जायफोरा दिनैसिम बजबना दङ बिथांमोनाबो सोलायबोनांगौ आंनि बायदिब्ला बिथांमोनाबो गोथौवै सानना नायनांगौ जे बर'नि गेजेराव सोलायनायखौ लाबोनांगोन आरो बर'आ बे हानजायाव जुदि
बिपिएफ हानजायाव जुदि थाबाय थायोब्ला बर'आ माब्लाबाबो जौगानो हानाय नङा माब्लाबानो गोदोनानै माबा जालांगोन दा बर' हारिखौ लाखिदोंब्ला बर' राव थुनलाइखौ लाखिदोंब्ला एबसुआसो लाखिदों बे हानजा बिपिएफ हानजाया लाखियाखै बेखौ जोङो दाथि बुंनो हागौ जोंबो मोनसे समाव जोंबो एबसुनिनो सोद्रोमामोन बेखायनो जोङो मानो मुगैनो जोङो मुगैनो हाया जों मुगैयोब्ला जोंहाबो फरायसा उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोर दङ जों जुदि मुगैयोब्ला एबसुखौ आफादखौ मुगैयोब्ला जोंनि गावनि फिसाफोरखौनो मुगैनाय जागोन आरो जुदि रायोब्ला गावनि फिसाखौ रायनाय जागोन साव होयोब्ला जोंनि फिसाखौ साव होना लानाय जागोन नागिरनाय बायदि साननाय बायदि फिसानि मोजां साननायखौ जोङो मावफुंनो हानाय नङा इयुनाव दा बिथांमोनाबो जायफोरा बे बिदि जानाङा जे गावबायफोरनि फिसाफोरखौ हानजायाव थानाय बा दोलोआव थानाय पार्टियाव थानाय बा राजखान्थि हानजायाव थानाय बिथांमोनाबो गावबा गावनि फिसाफोरखौ जाहाथे मोजां सोलोंथाइ होनानै मोजां लेखा फरा फोरोंनानै लेखा फरा फोरोंहोनानै मोजां खामानि रायजोनि खामानि हारिनि खामानि जायफोरखौ मावनो बिथोन होयो बिसोर साबजाथाव बाख्नायथाव खामानि जागोन आरो जायफोरा बे दोलोजों थानानै बिफाया राजखान्थि हानजायाव थांदों बिपिएफआव फिसायाबो जे बेयाव थांनांगौ बा थांनाङा बेखौ बुंनो हाया नाथाय जायफोरो गोथार साननाय दङ मोजां साननाय थांखि दङ रायजोनि फारसे गाबनाय बा रायजोनि सुखु दुखुनि बाथ्राखौ बुजिनो हानाय दङ बिथांमोना जेब्लाबाबो बिपिएफ हानजाखौ गनाया बा सापर्ट खालामा आरो बिथांमोना आरो ओरैबायदि दङ बिपिएफ हानजानि गेजेरावबो जायफोरा मोजां साननाय मोजां गोसो लानानै हारिनि रायजोनि जाथिनि खामानि मावग्रा उन्दै गेदेर सानालासिनो गोरिब गुन्द्राखौ सानालासिनो समानै सानना मावफुंग्रा बिथांमोनाबो गोसोजों साननाय बायदि खामानि मावनो हायैया दिनै इउपिपिएल हानजायाव जगदान जादों इउपिपिएलआव फैदों आरो बिथांमोननिया जे इउपिपिएलआव थानानैबो खायसे खायसे खामानिखौ मावफुंनो हानाय होननानै साननानै बिथांमोनाबो गोसोआव लानानै आवगायबोदों थिग बेबायदिनो जोंनि बे हरहरि गामिनियाबो रायजोफोराबो बेखौनो मद खालामदों जोङो इउपिपिएल हानजाखौ लानानै जोङो सोलायनायखौ लुबैदों सोलायनायखौ लाबोनायजों लोगोसे जोङो दावगानाय फारसेखै आवगायलांनो थाखाय जोङो थियारि जाखादों बेखायनो जोङो बिपिएफ हानजानो जों भट होआ बिपिएफ हानजाखौ जोङो मुगैदों मानो मुगैदों दिनै फंसे गाबोन फंसे बाथ्रा खोथायानो थि जाया सोलायबाय थायो आरो इलेक्सननि सम सफैयोब्ला एमसिएलएफोरा फैनानै रायजोफोरखौ गोदै गोदै बाथ्राजों बुंनानै बुस्लायो जों इयाव जों गोदोलाङा जों गोदोलाङा आरो जोङो नुखाबायबो थांनाय 17 बोसोरावबो मा जादोंखाय जोंनि जेबो गामियाव दावगानाय जायाखै बा जोंनि रायजोनि जेबो मोजां खामानि मावाखै जादों सोरहाबा गंफा गंनै न' मोननायजों जेबो रायजोआ दावगानाय जाया आरो बेखौ जों जानो गोनांबा रायजो हिसाबै दावगानाय रायजोनि हिसाबै मोनफुंनो हानाय रायजोनि जयै दावगानो हानाय मोनसे खामानि बा खामानिफोर मावफुंनो हायोबासो बेखौसो दावगानाय होनना बुङो गंसे गंनै न'फोरखौ जोंबो लुनो हायो जों फैसा खालायबा गोसो जायोब्ला जोंबो थिंफोर बुथुमनानै सायला नङाब्लाबो माबा मोनसे खालामबाबो जोंबो बेखौ लुनो हायो बे गिदिर बाथ्रा नङा जे आरो बिसोरो 17 बोसोरानो ओरैबायदि खालामबाय खम्बल आरो खुन्दुंजों मोनाबिलियाव रानफैयो होफैयो बेजोंनो बुरखायबोबाय थाबाय रायजोफोरखौ दा रायजोफोराबा बेखौ लुबैनो नांलिया आरो रायजोफोराबो लुबैनाङा बुजिखादो दे बेबायदिनो जुदि जाबाय थायोब्ला इयुनाव जोङो खोमसि लामाजों थांनाय जागोन इयुनाव जोंनि उन जोलैफोरखौ जोङो खोमसियाव गब'होनाय जागोन दे जोङो उन जोलैनि जेनेबा मुरुबि गारजेन जानानै जोङो थि लामाजों जुदि आवगायनायाव आगान सुरनायाव उन जोलैखौबो जों दिन्थिनांगोन उन जोलैखौ जुदि जोङो फोरोङोब्ला मोजांथिं थांगोन उन जोलैखौ जुदि जोङो गाज्रि लामाजों जुदि दैदेनोब्ला निस्सय बै उन जोलैयाबो गाज्रि थांगोन अब्ला उन जोलैया गाज्रि थाङोबा जों गारजेन जानानै मोनसे समाव जोंबो बै उन जोलैनि थाखायनो जोङो लासिंसिं बा दुखुनांथाव जों माखासे बजाखौ जों लानो गोनां जाहैगोन बेखायनो जोङो सोलायनायखौ लुबैनानै दिनै इउपिपिएलखौ जों जै जानायनि लामायाव थांखिखौ लानानै जों इउपिपिएलआव जग खालामदों इउपिपिएलखौ जोङो बरायदों इउपिपिएलआव जों दोङो इउपिपिएलखौ जोङो आरो जानो हागौ राजखान्थि हान्जाया बोसोरबानि उनाव सोलायो बे खेबाव बोसोरबानि थाखाय इउपिपिएलखौ नायदो रायजोफोरा नायथार इउपिपिएलआ बेसेबां मावफुंनो हायो बास इउपिपिएलआबो जुदि मोजां खामानि मावफुङाबा रायजोफोरा लुबैनाय बायदि गुबुननो बास्लायनो हागोन नाथाय बे खेबनि थाखाय बे सोलायनायखौ लुबैनायाव गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनिया माने सरकारखौ जोङो दाहोनो थाखाय मा नांगौ आवगायनांगोन इउपिपिएल हानजाखौ आरो बिखेखকৈ जोङो सानदों बिथां प्रमद सारनि बाथ्रा खोथाखौ बिराद साननो गोनां आरो बिथांनि साननाय हनायफोरा गोरोन्थिखौनो गैया होनना बुंजायो आंनि बायदिब्ला बिथांनि साननाय हनाय मावनायफोरा एकदम माने जेरैबायदि मानसै ओरैबायदि खामानि थारमाने आरो खुगाजों जेरैबायदि बुंदों निस्सय मोगथाङाव बुंनाय बायदिनो खायसे खायसे सिनारिफोरखौ थारमाने मेगननि सिगाङाव जाफायनाय बायदि नुयो मावफुंथारगोन बा जाफायानो ओरैबायदि दा बेखौनो बुंनानै रायजोफोरनि बे गोसोआव साननाय बायदियै जाहाथे इउपिपिएलआबो बे
जोंनि गामि बा जोंनि ओनसोलखौ जाहाथे दावगालांनायाव मदद होनो हायो बेबायदिनो जोंबो सरकार दाफुंनायाव जोंबो रायजोफोरा बे हानजाखौ जै खालामनानै सरकार दानायाव मदद खालायदोंसै आरो मदद खालायनायनि नामाव जों आवगायबोदों आरो सरकारा निस्सय फोथायनाय दङ बे इउपिपिएल हानजाया जुदि जै जाना थांनो हामारोब्ला निस्सय जोंनि गामिया गोदोना थानाय नङा।